आंना अस्तमाय मुसाहारि मालिकनि नामा महन मुसाहारि जायगानि नामखौ मा होनो कमतापुर ना गलाघाट कमतापुर ना दानिसो बानाय बारा न'खौनो बुखारलांजोब्बाय मोनसेबो माबा दोनासै जि जोम सिजोब्बाय आरो ना ओमफ्राय आहा जेन थेनसो बारग'नानै गथ' सानैखौ लानानै ओमफ्राय आइमोनाव थांनानै गबाय आरो जेनेबा माने बेयावनो दंमोन नोंसोरो बारनाय समाव बेयावनो दङमोन ओमफ्राय बारहां जानायाव आङो थांबाय आरो रानि फिसा सानैखौ लानानै ओमफ्राय बोरैबा गबाय नङाबा एसे माबाथाय एसे लेटबानो जोंबो 12 मोनबायमोन आरो बे न' सिङावनो ओमफ्राय दाथ' थिं बिरखारलांजोब्बाय माथो ना गैला थिं बिरखारलांजोब्बाय ओरैनो न'आव साबैसे मानसि दंमोन न'आव साबैसे माने जों रानि फिसा उन्दैजों आंजों ओमफ्राय उनाव रानि गिदिरखौ स्कुलनिफ्राय लायखांनानैनो बे 12 फैबाय आरो ओमफ्राय रानि मोना बेसेसो गिदिरमोन बैसोआ रानिया सासेया 7 बोसोर ओमफ्राय सासेया 4 बोसोर आरो सासे बारहुंखाजों लामा मानि बिफां बायथेजोब्बाय बे नैबे लामाखौ मा होनोमोनलाय बेयो बिजयपुर लामा ना बिजयपुर लामाजों थांनाय लामायाव माने दंफां फांसे बायथेबाय आरोखि दा बे लामानि परिबेक माने 30 मिनिटथ' नङा बारा आंबो लामायावनो फसिना थादों दा बेजों आं थांनो नागिरदोंमोन नै कारेन्ट थाराबो बायबाय कारेन्ट थाराबो जबाय ओमफ्राय दा अन्थाइबो गोलैदोंमोन मा जादों नायनि अन्थाइजों थिंबो गब्लंजोब्बाय होननाय खोनादों अन्थाइ गोलैनायजों थिं न'आबो थिंआ माने गब्लंजोब्बाय दा बिराद गयबो बायबाय बे जायगायाव नैबे गय फां लामा ब्लक थांनायासै नै गय बायबाय नै गेलासाव बरफ खनलायनाय जाबाय नै बरफ गुफुर बे बरफ गोजा नै दंफां थिं बिरबाय थिंआबो गब्लंलायदों फैसा गैया मा गैया अबाव नै न' सिं मानि नै गब्लं जाजोब्बाय नै सेस बेथ' मा सिलिं औवानि होनायमोन खिन्थु थिंआ गब्लंजोब्बाय आरो नै बैयो लामाया बायथेबाय नोंसिना नैबे बोरमा लायनानै जेनथेन फैबाय दुब्लियावनो लोगो मोनदों आरो ना दुब्लियाव एसे गलायनायाव थांदोंमोन ओमफ्राय न'सिम मोनफैदों बोरमा लायनो थांदोंमोन फंबाया लामाखौ बोखारबाय राजाना मा नामलै मा नाम कुमित बसुमतारी बे लामायाव दंफां दालाइ बारहुंखाजों दंफां दालाइ बायनायखौ फंबाय सानैया बोखारना होसिगोन होमबासो ओरै थांजागोन नै बैनिफ्रायनो गादोंना बैनिफ्राय बैनिफ्राय गाबाय नैबे थाराबो गाबाय ओरैजाय दुखु गोनां बाथ्रा नैबे बिथांनि न'खरा नायनानै नाय जोबोद दुखुनांथावना माने न'आनो बिरखाजोब्बाय नायदो बे अबस्था एखे खुसेर बिफां मानि बुदामलेजोबलायनाय ओरैबायदि गोसाङामोन बारा नायनानै मिथिगोन नै थिं सिं बुखारजोब्बाय बा नै बिरखारलांजोब्बाय ना गैला नायदो जाल्लाथार बार बायदि बार फैयाखैमोन ना न'आनो नायदो न'आनो बिरखारजोबलांबाय न'आवनो दंमोन नामा मानसिफ्रा गैया इसनाव आइमोनाव थांदोंमोन आङो सानैखौ लानानै नायदो जिफोरखौथ' बासायनो हायासै नाय दैया नै न' सिङाव माबायदि दै बाब मा गामि होनो बेखौ गामिया बे कमतापुर नाय न'आ जि अबस्था सिजोब्बाय सेस नै बेबायदि अबस्था आरो फोरलाब नै न'आवनो दै बाप सिजोबखाबाय ना सिजोबखाबाय
गैया दाबो अखा फैबावबायसो थिङानै